गासिखौबो बरायबावबाय नै दिनै आं दंफैयो रुपसिन खाथियाव जायनाखि उरिस्सा मटर माने E6 स्कुटार अफ दा इयार माने बेयाव नोंथांमोना बाइक आरो स्कुटिनि थाखाय दावराव जाबाय थायो आरो दिनैनिफ्राय माने दिनै बे मानसिनि थाखाय बिराद मोजां खौरां जायनाखि स्कुटि आरो बाइक बायनायाव गोबां रांनि गोनांथि जायो आरो खिन्थु बायनो हाया बिनि थाखाय मोजां खौरां बेयाव जायनाखि जोङो जनाय जाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाय रुपसिन खाथियाव उरिस्सा मटर मोनसे डिलार दङ बाइक डिलार बेयाव 6टा रोखोमनि एबा 6 रोखोमनि बाइक आरो स्कुटि अफार होनाय जादों बेयाव नोंथांमोननो डिटेल्स होनो थाखाय सासे आं बेखौ लोगो हमनानै खिथानि नोंथांमोना फैबानो जाबाय केमेरा पार्सनखौ आं पिछाव लाबोबाय ভাইটি ও ইয়াতে পূজা ধামাকা অফার চলি আছে হয় হয় কি সিএম চলি আছে তো ক'ব পাৰিব হয় প্ৰথমে মই আপোনাৰ ভিউৱাৰ্ছক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিম আমাৰ হিৰ' উৰিষ্যা মটৰলৈ আপোনালোকে আহিছে আৰু আপোনাৰ ভিউৱাৰ্ছক মই ক'ব বিচাৰিম যে তেওঁলোকৰ দীপাৱলী তথা আৰু যিটো আগন্তুক ধনতেৰছ সকলোৰে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ হিৰ' উৰিষ্যা মটৰ ফালৰ পৰা আমি যিহেতু দুৰ্গা পূজাৰ পৰা আমাৰ অফাৰ চলি আছে আমি এটা ডিলাৰ যিটো নৰ্থ ইষ্টত প্ৰথম আমি চেঞ্চুৰী কৰিবলৈ 100 চেল কৰিব সক্ষম হৈছোঁ তাৰ লগতে আমি আজি জনাব পাই সুখী হৈছোঁ আজি আমি 200 আজি আমি চেল কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁগৈ আমি 200 আজি কেক কাটিমগৈ তাৰ লগতে মই ক'ম যে আমাৰ যিটো অফাৰবোৰ চলি আছে বাইক আৰু স্কুটাৰৰ ক্ষেত্ৰত যিকোনো বাইক বা স্কুটাৰ আপোনালোকে আমাৰ ইয়াৰ পৰা যদি ল'ম বুলি ভাবে জিৰ' ডাউন পেমেণ্ট দি আমাৰ ইয়াৰ পৰা লৈ যাব পাৰে জিৰ' ডাউন পেমেণ্ট 1 টকাও নালাগিব 1 টকাও নালাগে আপোনালোকে জিৰ' হৈ আহক ইয়াৰ পৰা হিৰ' হৈ যাওক আমাৰ এইটো মটৰ তাৰপাছত ইটো যোনটো জিৰ' ডাউন পেমেণ্ট ইটো কোনটো ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা কোনটো ডিষ্ট্ৰিক্টলৈকে পৰিব ভাৰতৰ ভিতৰৰ যিকোনো মানুহে যদি ল'ম বুলি ভাবে আমাৰ ইয়ালৈ আহিলে হ'ল অকল ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰে হ'ল যিকোনো ডিষ্ট্ৰিক্ট যিকোনো ৰাজ্য হ'লেই হ'ল সকলোৰে বাবে মানে লোন অফাৰ চলি আছে লোন ফৰ এভৰিৱান আপোনালোকে চাকৰি কৰক নকৰক আপোনালোকে হাজিৰা কৰক কোনো কথা নাই লোন ফৰ এভৰিৱান সকলোৰে বাবে আমি লোনৰ সুবিধা কৰি দিছোঁ আপোনালোকে জাষ্ট আহিলে হ'ল আধাৰ কাৰ্ড পান কাৰ্ড বেংক পাছবুক এটিএম এই 4টা ডকুমেণ্ট আপোনালোকে যদি লৈ আনে আমি ইয়াৰ পৰা যিকোনো বাইক স্কুটাৰ মোকলাই দিবলৈ সাজু আছোঁ আৰু এটা ভাল খবৰ ইয়াৰ লগতে এইটোৱেই যে যিসকলৰ বেংক পাছবুক বা এটিএম নাই তেওঁলোকে অকল আধাৰ কাৰ্ড পান কাৰ্ড দিও আমাৰ ইয়াৰ পৰা যিকোনো বাইক স্কুটি ইয়াৰ পৰা লৈ যাব আধাৰ কাৰ্ড আৰু পান কাৰ্ড লগতে আধাৰ কাৰ্ড আৰু পান কাৰ্ড দিলেও কোনো অসুবিধা নাই আৰু অফাৰ কিবা এটা অফাৰটো চাওক আমাৰ ইয়াৰ পৰা এটা জিৰ' ডাউন পেমেণ্টৰ লগতে পেট্ৰল ফ্ৰী হেলমেট ফ্ৰী তাৰ লগতে আৰু আপোনালোকৰ ভিউৱাৰ্ছৰ যদি আপোনাৰ নাম লৈ কিনে আহে তেওঁলোকৰ কাৰণে এক্সট্ৰা ডিছকাউণ্ট প্লাছ এক্সট্ৰা গিফ্ট থাকিব আপোনালোকে দেখিছে চাগে ইয়াত যোনটো বিভিন্ন ৰকমৰ মানে এইটো বাইক অফাৰ ৰখা হৈছে ন এইটো মানে ডকুমেণ্টছ মাত্ৰ আধাৰ কাৰ্ড পান কাৰ্ড লাগিব বেংক পাছবুক যদি নাই জিৰ' ডাউন পেমেণ্ট नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जायनाखि माने मोनद' बाइक आरो स्कुटिया रोखोमनि बेयाव दंफैयो नै आदा सासे दङ बेनावबो आं मोनसे सोंना लानि आदा नोंथांमोना नुखार जानांगौ बेयाव 200 एकदम बाइक आरो स्कुटि बेखायनो जोंहा आदा सासे दङ बेजों लोगोसे आं लाफानि आदा आंनि मोदाराम अफिसियेल चेनेलाव नोंथां जे बेयाव स्कुटि आरो बाइकखौ जाय जायगायाव माने गोनांथि गोबां रोखोमनि बाइक माने बाइक आरो स्कुटि बायनो थाखाय गोबां रोखोमनि फैसा नांगौ नङा होमबा बेयावदि खम बाजेटाव एबा खम डाउन पेमेन्टआनो गैया नङा होमबा थाइसे सिक्काल' लानानै बेयाव बाइक आरो स्कुटि होबाय दं नोंथाङा बेनि सायाव मा फोरमायनो सानो बेथ' जोबोद मोजां मानोना गोबाङा बेफोरबायदि बाइक स्कुटि लानो होनना सानबाय थायो दा गोबाङानो केस होनानै लांनो हाया दा बेयावथ' ओरैबायदि अफार सोलिगासिनो दं हिर' कम्पानि आरो दुर्गा फुजानिफ्राय दिवालीसिम माने थाइसेबो फैसा नाङा नोंथाङा बुंनाय बायदि माने सिक्का लाना फैनानै बेबादिनो फ्रियाव माने एकदम पुरा जिर' माने हिर' जानानै थांनो हागोन आरो बेयाव फैनानै माने जिर'आव फैनानै हिर' जानानै थांनो हागोन आरो बेफोरबायदि आरो नोंथाङा खोनाखादों माने जिर'आव फैनानै हिर' जाना थांनो हागोन आरो बिदिनो आरो थाबायनानै फै एबा गारि हमनानै फैबानो जाबाय खिन्थु बेनिफ्राय नोङो थाइसे बोआबासिनो एबा थाइसेयावलाय सिक्का अबेबा खनायाव गोलैनाय दंबा बेखौ लानानै फैनानै बेनिफ्राय फैसा थाइसेखौ लानानै सिक्काखौ लानानै माने गारि लांनो हागोन आरो बेयाव माने बाइक एबा स्कुटि लांनो हागोन नङा होमबा बिराद आरो अफारखौ नोंथांमोना खोनाखादों जानांगौ एसेबां गोलावानो बारा दिन खमथ' नङा होमबा गोलावानो आरो बेयाव खोनानो मोनदों हेलमेट मा दं होनदों फ्रि आरोबाव डिसकाउन्ट थाव फ्रि मोनगोन हेलमेट फ्रि मोनगोन नामा फुल टेंकि मोनगोन सानना नायदो थाइसे सिक्कायाव फुल टेंकि नङा होमबा फुल टेंकि बिदि आरो लोगोसे इयाव माखासे माबा दङ डिसकाउन्ट दङ आरो गिफ्टबो मोनगोन माखासे गिफ्टबो दङ औ बेफोरबायदि आरो नोंथाङा खोनाखाबाय जानांगौ गिफ्ट आरो हेलमेट आरो पेट्रल फ्रि जाय जायगायाव माने नोङो थाइसेबो थाखायाव एबा गुबुन दिनाव नङा होमबा गुबुन दिनाव जोङो 40-50 रोजा होनानै
माने 50% होनानैबाबो जोङो पेट्रलखौ फुल टेंकि मोना आरो लोगोसे बाइक आरो स्कुटिखौ बायनो थाखाय जोङो माने मैखोम जाया एबा माने हासारा आरो बेयाव लोगोसे बेयाव 0 डाउन पेमेन्टआव लानो हायो होननानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बेनो आरो नोंथांमोननि थाखाय कन्टेक्ट खालामनो थाखाय स्क्रिनाव बे ओंखारनाय नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना गोजोन्थों आरो आंनि मदाराम अफिसियेल नायगिरिफोरनि फिन खनसे जोबथा खनसे आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय लानानै एबा जोबथा आंनिफ्राय गोजोननायखौ बावहरनानै बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।